Hello logoper, welcome to my YouTube channel. Em दिनैहाय इन्जुरि लिरनाय सोलोंगासिनो ओंखायनो माबा हाखर जावनानै लिरदों आरो नायदो नै आखाया काला बान्दो जाजोब्बाय फोरांनानै दारिया आंनि गेलेग्राफोरखौ नायदो नै बोरमाखौ मोनसे फुदा थुनसै मोजाङै नुबाय लोगोफोर नै हाब्रु बानायनायखौबो देखायनोसै आङो लोगोफोर नोंसोरखौ एसे हा लाग्रोनांगौ आरो हा लाबायना नै हा लाबाय बेहाय ओमफ्राय एसेल'ना बेहाय एसे दै लादो होदो नोंसिना बुरजाबा बेहाय एसे बुरजा होनांगौ आरो एसे हा लाबावदो बांद्राय दै जाबा दारिया नायदो जाबाय हाब्रुआ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार बानायना हरदो आरो आंनि बे